फाइनाय 2023 विधानसभा चंगमारीतेই बिसिनि चंगमारीनो तुयै तिनि कराक सालो कायसा बुथ लेभेल कमिटिनि कक चाबलायमं पान्दा संसार खातिनि 45 कमलपुर YTF रगनो तुयै तिनि 45 कमलपुर तिप्रा मथानि ऑब्जर्वर जितेन देबबर्मातेই मेरी देबबर्मानि मानजाक मुंबाय तिनि कमलपुर बुखास्तेनि लामबुक छरा आमचायो balanya hambai sini media takut no kai night on jo to first ni tangchani takut e bugu sono tini wo chang kaisa 45 Kamalpur assembly constituency mo general seat o jao kaisa sini bubagrangja sini Tipra mothani chairman sini bubagra chongja sini kaisa observer in charge hisabai ang tini o jaga pai sopaika tai tini o jaga bo tini baike waini जों अरा मीटिंग फाइलाय जाखा सिनि बसकांनि जे दायित्व सुनो या फारजाकमानि ओ कमलपुर न बसकांनि इलेक्शन नि बागै ताइ सिनि जे अपकमिंग एडीसी विलेज काउंसिल नि जे इलेक्शन आबनो तै कायसा जतो डिसिओ न बा जतो जे बुथ सेंटर न बुथ कमिटि खानानि बागै जे दायित्व रहजाकनि आबनो तै नाय जों दिनै वाइनि मीटिंग आसुक लायखा ते और जगह सिनि गोबां मा यूथ डग विशेष कर सिनि YTF सिनि कमलपुर ब्लॉक नि प्रेसिडेंट सि ताहु दिराज सिनि खय पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट नि वाइस प्रेसिडेंट सि ताहु बलजित अबायके सिनि जो तो वारियर्स रग जों दिनै ओ जगह आसुक लायखा अमायके जों दिनै ओ मीटिंग नि बिसितै जों कायसा जतो सिक्लार न मखा थनलायजाक जे आगामी दिननि जे इलेक्शन सिनि जे बुबागाले जे लास्ट फाइट आबनो जों जतो एरिया तिसिमिया ओ कमलपुर एरिया नि यूथ डगबो जतो फान थंलायनाय जों दिनैनि सिमि कताल खालायनाय जों सिनि बसकानि सामनै बागै सबाओ नांखे अंखलायनाय नांफोर जे तयार खायमा हाय जों जतो किसु जों सालायबाय लेखा दाबो बसकाङो दिनैनि सिमि जों जे मानसा तरक जों बसकांनि सिनि जे नांमोन सामरावनो जों खायनाय बागै जतो जों कवर खालामनाय जाखा